हेलौ लोगोफोर नोंथांमोननो आं सिलायनाय गांनैसो ब्लाउसखौ खिथानो होनना सानदों नै माबायदि नुदों नोंथांमोना खिथाहरबानो जाबाय दै नैबे जाबाय सिम्पल ब्लाउस जेबो डिजाइन सिजाइन गैया नैबे आङो उनथिंजाय जेबो होआखै नै उनथिंजाय खाग्राबो होआसै मा होनो नैबेनि गला माने बारा हाख्ल'नाय नङामोन नालाय बेनिखायनो आङो बेयाव खाग्राबो होआसै बे जाबाय 34 नि ब्लाउस कालार दङ दै बेयो कालार गैयै बायदि नुदों फुटाला नुदों आरो एसे मबाइलाव बे जाबाय मेख्ला सादोरनि ब्लाउस साइजआ जाबाय 40 बेबो सिम्पोलसो जेबो डिजाइन गैया खालि आखायावल' एसे पटि दङ नायदो आंनि नङा दे लोगोफोर सिलायनो होफैनायसो बियो उनथिंजाय खाग्रा होआसै बेबो माने जिया खम जादोंमोन आरो ओंखायनो होनो मोनासै नैबे जाबाय सादोर बियो सायाव फाननाय सादोर नायदो आङो फुवारना देखायबाय थाला लेथ्रा जागोन ना बिनिखायनो एसेल' देखायबाय आङो फारि खानायखौ माबायदि नुदों लोगोफोर माने बेयाव जा कालार थायोना ओमफ्राय बेजोंसो मिलायना होनांगौ जायो फारि खानायनि कालारखौ मोननै कालार दङमोन ओमफ्राय मोनसेखौ आं मोनासै ओमफ्राय ब्लेक कालारखौनो खानानै होबाय आरो ओमफ्राय नैबे जाबाय मेख्ला बियो नायदो बे जाबाय ब्लेक कालार बेबो मेख्ला सादोरनिनो सिम्पोल आरो साइजआ बेबो 40 माने सासे मानसिनिनो आरो बियो सिम्पोलसो माने बुरि मानसि नालाय ओंखायनो सिम्पोल गोजा आरो बेबो एखे माने सेम आरो उनथिंजाय नायदो बे जाबाय सादोर नायदो बेखौ आङो एसे गिदिर खानानै होदो फारि खानायखौ ब्लेक कालारा सोरनि फेभारेट लोगोफोर आं हले बिराद मोजां मोनखायो ब्लेक कालार होनबा नायदो आं गावनो गानगासिनो ओमफ्राय गांसे ब्लेक कालार माने ब्लेक कालार होनबा गोसोआनो आवलिखायो आंना दखनायानो जा मेख्ला सादोरानो जा बुस्थुआनो जा ब्लेक कालार होनबाथाय आंना गोसोआनो माने मा होनगोन आरो ओमफ्राय नैबे जाबाय मेख्ला बेबो सेम आरो ससेनिफ्राय आगर दं नायदो